खुलुमबाय लोगोफोर राबना हनुमानखौ लानजायाव अर जलायनानै हेगारना हरदोंमोन मासे बान्दर होननानै आरो बै बान्दरा गासै लंकाखौनो सावना होजोबो आरो थिग बिदिनो खामानि दा भारत सरकारा मावदों। दाखालि बावै सनम वांचुकखौ किडनेप खालामनानै बिसोरो सानदोंमोन जे बे जिथु कक्रच पार्टीनि प्रटेस्ट बे प्रटेस्टआ बन्द जालांगोन, सब गावबा गाव न'आव थांगोन, सब स्रि स्राय जाजोबगोन। जेब्लानो खोनायो गासै भारत हादरनि सुबुंफोरा जे सनम वांचुकखौ किडनेप खालामदों होननानै लोगो लोगो गासै भारताव बे निउसआ मोनहैजोबो आरो लोगो लोगो इखालिनो हराव बहुत सुबुंफोरा दिल्लीहालागै थाङो आरो 20 खालि दिनै अर्थात दिनै मोनसे प्लेन दंखायोमोन जे दिनै संसदहालागै जोङो थांगोन, पार्लियामेन्टहालागै थांगोन आरो बै समाव गासैखौबो लेंहरो जेसां सुबुंफोर फैनो हायो। आरो सरकारा भाबिदोंमोन बेफोरबायदि मोनसे ससियेल मिडियानि थ्रुयै जिथु फलोवार्स मोनदों बिसोरो ससियेल मिडियानि थ्रुयै जाय फेमास जादों बिसोरनि थाखाय आरो सोर फिजिकेलि सोर थांगोन। नाथाय दिनै ससियेल मिडियानि पावारा बा ससियेल मिडियानि जिथु पावार बेखौ सरकारा मोजाङै मिथिदो। मानोना दिनै सोरांनाय लोगो लोगो ओरैबायदि दिल्लीयाव जेखै थाङो बेखैनो बै लामाखैनो गोबां सुबुंफोर स्टुडेन्ट आरो ट्रेनफोराव ओरैबायदि भिर अलरेडि आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन जे सुबुंफोरा अलरेडि भिडिअ बानाय खोन्थाबाय थादोंमोन जे जों फैगासिनो दङ दिल्लीयाव। बेफोरबायदि भाइरेल भिडिअ जोङो नुनो मोनो। आरो दिनै फुङाव जाबायदि फैयो माने बेयाव जेसेबां पुलिस आर्मि लगायदो बे सरकारा बिसोरखौ होबथानो थाखाय इनिख्रुइ ट्रिपुल माने सुबुंफोर बै जायगायाव मोनहैयो। आरो दा ओरैबायदि जाबाय दोङो जे बेरिगेट्स लगायदोंमोन एकदम जेन पाकिस्तान इन्डियानि बर्डाराबो इमान सेफटि नङा, इमान सेफटि माने बिसोरो बेरिगेट लगायदोंमोन। बै बेरिगेटफोरखौ सेफाय सुफाय बेलथाय होनानै सुबुंफोरा दा पार्लियामेन्टहालागै दावगागासिनो दोङो आरो लोगोसे गोबां पुलिसफोरा लाठिचार्जबो खालामदो आरो बिथांमोना बै मोदै गनाय गेसबो हेगारदो। बेफोरबायदि जाबाय दोङो। आरो ओरैबायदि जाहैदो जायफोरखौ बै जन्तर मन्तराव हाबनो होआखै बिसोरो मा खालामदो डाइरेक्ट पार्लियामेन्टआव थांदो। आरो बै पार्लियामेन्टआव जेब्ला थांनाय खोनायो पार्लियामेन्टआव जाबायदि अबस्था जायो नोंथांमोननो आं भिडिअफोरखौ खोन्थिलांबाय थादो बा खोन्थिलांबाय थागोन मोनसे मोनसे नोंथांमोनहा नाय दिनै दिल्लीनि अबस्थाया माबायदि जाना दङ। बे सरकारा मानो बै धर्मेन्द्र प्रधानखौ रिजाइन होनो हायाखै बेखौथ' आं मिथिया। नाथाय फिसा खोन्थाखौ लानानै बे प्रटेस्टआ स्टार्ट जादोंमोन जे धर्मेन्द्र प्रधानखौ रिजाइन होनांगो आरो जोंनि इडुकेसन सिस्टेमखौ मोजां खालामनांगो। बेखौ लानानैनो सनम वांचुक साराबो बेयाव प्रटेस्टआव जयोमोन, हांगार स्ट्राइकबो खालामो। नाथाय साननै सिगां बेखौ पुलिसफोरा किडनेप खालामना लानानै थाङो, लांनानै गंसे हस्पिटालाव दोनहैदो जेराव पुलिसफोरा घेराव खालामजोबना दोनदो। बिनो मबाइल गंसेबो हैनो होआखै बा मबाइल लाना थांबा सोरखौबा हाबनो होआखै। उनाव बिथाङा गांसे लेटार बिथाङा लिरनानै सोरनिबा आखायाव हरो आरो बै लेटारनि थ्रुयैसो बिथाङा बुङो जे आंखौ डिटेन खालामना दोनदो बेयाव रावजोंबो जेबो जाहाथे कानेक्ट जाया। आरो जाय जायगायाव प्रटेस्ट जादों बे जायगायाव ओरैबायदि सेफटि ओरैबायदि पुलिस नोंथांमोना नुनो मोन्दों। थेवबो बे स्टुडेन्टफोरनिख्रुइ बहुद खम। दिनै बे पुलिसा मा खालामगोन मा मागोन जादों। लोगोसे बे सरकारखौबो हिलायजोबना होदो। दिनै माबोरै दिनै सरकारा मास मोनसेया फंसे बाथ्रा बे प्रटेस्टनि थाखाय फंसे बाथ्रा रावबो बुङाखैमोन। नाथाय दिनै बिसोरो रायज्लायनो थाखाय रेडि जादों। नाथाय मा रायज्लायगोन जि बिथांमोना नागिरदों बेखौ बिथांमोना मानिना लागोन ना लाया बेफोरखौ डिटेल्सै दाबो जेबो मिथियाखै। उननि जिथु आपडेट आं उनाव होगोन नोंथांमोननो। आरो बेफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना भिडिअ जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे लाइक खालामनानै हो। लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ। अब्लासिम गोजोन्थों।